তিয়াত্তর 3 থেকে 50 বছর সিগাং চিনি দাফু বীর বিক্রম জমাতিয়া জমি হস্তান্তর দাবিনো তুই কেপ্রু সুত্রা রঙায় আপ্রো ও আন্দোলন বখরকে শহীদ নখা ত্রিপুরাও ত্রিপুরা সানম থানার বাকি গোबां मा শহীদ अंनाय रन बिसिङो बखरके बेलेखेनो अन्यतम होननानै जों सायमानो स बिनि कन्ट्रिबिउसन बिनि जे दफानि बागै थैरलांमानि आबो जों थैयाजाक जों मुदना रेखनाय बिनि थैमानि बिबरणके हाय बजखन बिनि जागाव थाङै आलजुआय थांखु मनो गोबां मा 1 दिवसनि बरफ मनो आक्रमण खालाया बिनि सेफगार्डनान बागै पुखियाव हाबै आतंगाति खायना नायखा কিন্তু পুখিরি পার গুড়ি ওই বড় অলঙ্গাতেই বড় নাসিমি দङ বড় যখন তুইনি পেপ্লাসাই ফাইও আপুর হাইনহে বড় অলঙ্গা পাই সুলু মানে বেলাইখানে মর্মান্তিক ওয়ান নাম্বার চিন্তা খিরিমা চিন্তা বেলাইখানে বখাও খানাंनाय মতো বড় বুথারমানি ইতিহাস जों नुखा बा खोनाखा स आबुन बागै जोंनि जाति हा दफानो सेफ साइड थांनायनि बागै इ जोंनि बेआइनि बागै जोंनि जागार खचक थांमानि आबनो किफिल मानान बागै जे आन्दोलन खालाममानि जे संग्राम जबक खालाममानि आबो त्रिपुरानि बररक त्रिपुरा सबसनि बररक आबनो मुद्दु नारक खालायाव आबनो सावैनो जों बिनो जागा बिनि मांखौ जों खुम गोथार बगलायफैका बिनि आत्ता हमेशा खाकसाव मानि दंथु आबो दिनै दुवाय मुंनाय तिनि बुबाग्रानि बिसिंथै टिटिआइटिसि हापां थाइमानि यागुलनो अबा हायके हानि बागै दफानि बागै जे लांमा आरिनाय बर' रंनि अर मांथं गायजाखा अ खरक तामनि बिसिंगो खरकसानि खैमानि साल चिनि बरम गोनां बिर बिक्रम जमातियानि खैमानि साल काटिनि अ सालनो जों मिसि ब्रुम ब्रुम नगलाय खायनो जों बरम दिवै बिनि याकं याफांगो याखायबा बिनि मुक्ति बसकांगो जों खुमबार सबां बगैखौनो सन्मान दिनानि ना आबो जोंनि बर' रकनि बागै जागा सायग्लायनानै जोंनि तिप्रासानि जागा फिरक मानखा जों तिप्रासानि जागानो फिरक नासिनाय खिलै जे समयो ब आन्दोलन खाय दंखौ आटकायसा बुइनि दफानि बर' रक हा सेकनाय रक बन फायि अलंगाबाय सुबुय बुथारका बिनि गैसाव बिनि खेताव बन आबो साबनि बागै बस्तुतो बिनि खेतनि बागैया समस्त त्रिपुरा हानि जोंनि हानो रक्षा खायनायनि बागै बतुनि लांमा आरिमाय अ सालनो जों कबि थानानै कबिया खादर लाबोके बुकजं आबुनि बागै तिनिनि सिमि तामो जोंनि बुकजं थुति दाबले पुंथुन वाइटे पुंथु त्रिपुरा मथांथुन जारा त्रिपुरासा जारा अ हानि बोसारो जों जत्तनो पार्टी कालार बाया जों जोंनि बरं गोनां बिर बिक्रम जमातियानो मुंथु थायो दिनैनि सालनो जों मुदतनबो बिनि मांथंगो जों बकनानै नांगौ आबुनि बागैनो दिनै जों आटकायसा रिंलायनो अ सालनो मुदुमानै जों थाइलायगा अरथिनि बुकुसं ताइ अजरावो तिते दिसि हापांनि बर' रक बायदि जों टाइम सिम गलायदि आबो गलायखेनो चिनबो कपाल काहाम बंनिबो कपाल काहाम उनि थांका एडमिनिस्ट्रेशन बाय जों चिन बुरि बदल एक लोके जरा कलाई थांमानि आबो कायतोनि न कायसा संजाक मताय रन कायसा संजाक नि जों वान सुइमानो किन्तु जों सालाय जाकति आबुनि बागै बेलाय हेखामबाय मायाफोर जों अबा हायकेनो खालिनि जरानो बसं मुतु नारिकनाय खालियोबो जों अबा हायकेनो जों कोन बरं लायने ताय कायसा बिनि कामियो बाहायनो प्रोग्राम कतर पान्ना कतर चलि दंगो गारिम का खाम दुस्तिवो मोर कामी आवारो आरो प्रोग्राम चलियो दंगो काहाम काई अबा हायकेनो प्रोग्राम बोलते बोनो मुतु खलायमानि प्रोग्राम बोनो जों पगिया बो अमर दंगो चिनि बागै बो इप्लाया दंगो ले आबो वानसुक लायनो बो चिनि हाताय दखान बागै सामो खामानि बागै अबा हाय वानसुकनि मुतु खलायलाय दंगो जों जारा खुलुं आमसाय थांनाय रबो जों बिसि बुरुम बुरुमनो अ सालनो जों पगियावै जों अबा हायके बा जों मुतु खलायनांगो जों बोनो अकजारो